어이로 샤라 어설퍼 샤니 오바우 탕은 나기댕 능시래. माबा बे थाख्लाबैनायसो माथो दिनैसो नुथारबायलै आं दिनै गारालै बैथालि शाला शाला थके बास बुन्दि हिनजाव नोङो शाला आंखौ गारनानै जांगिलासिमसो खारसन फैदों नोंखौ दिनै गारा बैथालि थाख्लाबैनाय बेफोरबायदि गोनासेथनाया मोजां जानाय नङा आयदै मायावबासो जोना होबाय आयदै थैबायलां थैबाय शाला बैथालि नोङो जांगिलाजोंसो खारसन फैदों आइ बांबुलियालाय आइ बांबुलियालाय हगारबासो खिन्थानो हागोन आङो हगारां नोंखौ दिनै बुथारथारगोन नों शाला आंनि आइ बांबुलिखौ आंनिफ्राय गोजानाव खालामदों थके बास हिनजाव नों मानायबाय थादों आंखौ बासाय बेनिफ्राय खारनायानो हामसिगौलै नङाबा आंखौबो सेथोगोनसो बावबा नों खारबायसो हगारलाय हगार ओइ मा जादोंलै हा आंखौ बासायलाय बासायनांगौ नोंखौ बासायनांगौ ओइ हगार बुनो हो शाला लामा गेजेराव हिनजाव बुनो नों लाजिया सोरोलै नोङो सोरो आं जायानो आंखौ बुनोल' हो बे हिनजावा मोजां नङा बे हिनजावा जाबाय सासे बैथालिसो उन्दैसो बुंलै जाला मोखां बुं आंनि आइ बांबुलिखौ नोङो अबाव लांना दोनहैदों आंनो नांफिनगौ मोनथिगौनो आंनो आंनि फिसाखौ नांफिनगौ अबाव आइ बांबुलिया थैबाय मा होनना बुंदों आइ बांबुलिया थैबाय नोंसोरो आंनि आइ बांबुलिखौ लाबोनानै बुथारबाय नोंसोर सानैया जांगिलाजों नोंजों आइ बांबुलिखौ आंनो नांफिनगौ आइ बांबुलिखौ नांफिनगौ अबाव जों बुथाराखैहाय मा थैबाय बियो लोमजानानै थैदों नोंखौ ओइ रायजोफोर आंखौ बुनो होलै आंखौ बुनो बे हिनजावा मोजां नङा आंनि फिसाजोखौ लाबोनानै बियो बुथारबाय आंखौ बुनो हगार नोंसोर मा बे हिनजावखौ मोजां सानदों नामा आंनि हिनजावमोन बियो आंखौ गारनानै बियो गुबुन हौवाजों खारसन फैदों आंनि फिसाजोखौ ओमफ्राय लाफादोंमोन बियो ओमफ्राय दा बुथारबाय बिसोरो लोगो नांनानै बिदिसो होमबा औलै आदा नोंसोर मा मोनथिनो जोंफोरनि महाभारत रामायणफोरखौ बेनिखायनो आं बेखौ लामायाव नुनानै बुदों हगार बुनो आंखौ बुं आइ बांबुलिया अबाव थैबायलै मा जोंना नुदों रायजोफोर आंनि फिसाजोखौ लाबोनानै बियो हौवा गदायजों लोगो नांनानै बुथारबाय होमबा पुलिसखौ खबर होनि पुलिस नांलायालै आंनो बुथारगोन बे हिनजावखौ नाङा आं फन खालामनि थाङा नोङो थाङा होनबानो जागोन नामा नोंसोर सानैखौबो केस होगोन आं सेस दानियाबा जांगिला दानियाबा मा जाबावगोन रांखावरिखौथ' दाहालागै पुलिसा लांबायानो खोना ओमफ्राय दाथ' आंखौबो नागिरगोन खोना पुलिसा दा मा जागोन बांबुलिखौथ' आंसो बुथारहोदोंमोन सेस आंखौथ' आं दा अबाव थाङो आं दा अबाव एरसिनो दाथ' पुलिसा आंखौ नागिरफैसिगोन आं बे जायगानिफ्राय गेट आउट जाखानोसै रांखावरिया एक्सनिफ्राय लाबोनाय सना फैसाफोरखौ आं लानानै खारनोसै नङाबा जानाय नंला जेलनि ओंखाम मोनजासिगोन नोङो जांगिला खारदोसो नों खारदो दाबा बेगखौ अबाव दोनदों नागिरनि र' अबाव दोनदों बिथिंजायबो गैया माथो दा आलमारियावसो सोना दोनदोंबा मोननांगोन बे बेगखौ मोननांगोन नङाबा जानाय नङा नङाबा आं खारग'नाय नङा
मोनबाय जेन बिजागोन खायगुनो हाबा गैला आंखौ बिसोर मोनखाला सासेयाथ' गैखाला जेलनि दालि ओंख्रि मोनजासिगोन आंजोंबा जानाय नङालै आं जेलनि दालि ओंख्रि जानो गोसो गैया भगबान बोरै थानांगौ जाखो आंलाय जेलाव बेनिफ्राय खादो नों जांगिलाव खादो फाग्ला जागोन नोङो फाग्ला जागोन जेलाव थानो हानाय नङा ओमफ्राय जुदि आंखौ बाहेराव जमना दङबा पुलिसफोरा सिरि थांनि र' सिरि नायनि नङाबाथ' बिसोरो आंनि रुमखौ दिहुन नागिरफैसिगोन आंखौ गैया नुहुराखै थांसै बेफोरबायदि थाबाय थानो हाया थांनोसैसो माबार ओइ पुलिसफोर नोंसोरलाय आंखौलाय मा दाय मावनायनि हमदोंआ दाय गैया मुगा बेफोरबायदि हमना लाङो आरो सोरबा आं जेबोखौनो गाज्रि खामानि मावाखै आङो आंनि फिसाजोखौ बुथाराखै मादो लोमजानासो थैदों नङा मेडाम बियो ओरैनो बुंदों बियो हौवा गदायजों लोगो नांनानै आंनि आइखौ बुथारदों आंनि फिसाजोखौ बुं मानो बुथारनाय हा बुथाराखैहाय मा आङो माबा सोरबा बिमायानो गावनि फिसाजोखौ बुथारदों नामा होनबालाय अबाव थैबायलै आंनि फिसाजोआ थैबाय लोमजानानै थैदों ओहो नोङो आरो जांगिलाया लोगो नांनानै आइ बांबुलिखौ बुथारदों लांदो मेडाम लांदो बिखौ ओइ लाजिगैयै हिनजाव साला हौवा थाखानानैबो नोङो हौवा गारनानै गुबुन हौवाजों खारसनफैबावदों हा आरो बिनि सायाव नोङो हौवाजों लोगो नांनानै नोंनि गावनि फिसाजोखौनो मार्डार खालामबावदों बुथाराखै मा बिनदानोबो कसमसै आंलाय गावनि फिसाजोखौलाय मानो बुथाराखैलाय बिनदानबाबो नोंसोरो मा फोथाया नामा आइनि कसम आफानि कसमलै आंलाय मानो बुथाराबायनो सार मेडाम बिनि बाथ्राखौ फोथायनाङा आरो सार सासेखौबो नागिरहैदो बिनि हौवा गदायखौ साला गिनानै खारबाय बियो थैजानो गिनानै औ सार हमहैदो बिखौबो जागोन बुलबुलि लाबोदो बिखौ लांगासिनो सार बुलबुलि मेडाम बेखौ लांनानै ओरैबायदि दामहै साला हौवाखौ थका होग्रा आरो बिनि सायाव फिसाजोखौनो नोङो बुथारबावदों गारनाङा बिखौ ओइ साला आंनियासो आखाया मानबायलै ओइ र' कन्ट्रल नोङो सिन्था खालामनाङा जोङो बिखौ थांनानै ओरैबायदि दामहैगोन औ मेडाम बिगुर बिसिजोब ओहो बिगुरल' बिसिनाङा बिखौ सिनस्रि हर खमि हर गासिखौबो सिफायजोबना हो बुलबुलि लाबोदो औ साला गावनि फिसाजोखौनो बुथारग्रा नों साला दासो दोखो दाम जाहैथोंसै आइ बांबुलि आइ बांबुलि नोंखौ नोंसानो माया बुथारनोसो लाबोदोंमोन आइ बांबुलि सरिलै फिसा सरि आं नोंखौ बासायनो हादिया नोम्फाखौ निमाहा हो आइ बांबुलिलै आंनि फिसा नोङो आंखौ मानो नागारनानै थांखो
सुगोनां दालायखौ बोना लानानै आयदै थैयानो रग'जोब्बाय जायदुमाबो सिरि मोनबाय खोना दा आरो सिरि मोनबाथाय दोखो दोखो गाबगोन गथ'आ आयदै माथो थैयानो थाबथाला आरो ओरैबायदि साखादों बनखौबो खनाबाबो जाया बन खनाबा माथो ओंखामखौनो मोनजानो नागिरा माइरंआबो जोबसिगोन कन्ट्रलनिफ्रायबो फाल्लासेल'सो मोनो थोस्लाबनायानो थाङा दा बे बनखौ फानाबाथाय ओंखामखौनो मोनजानाय नंला फुवासेबो गैबावला खोना माइरंआ दा हिस्रि गिजिबो गैया माजों खाना लानो आङो थैयाबो थाबथाला ओरैबायदि गखादों बिदिनो थांनांसिगोन उफाय गैला Ay Bang Puli. Aga jiwa urau begaila. फाग्लायालाय जोंहानियावलाय मानो एसेबां गाबफैसोखो नोंहालाय मा जाखो Ay Bibari. Bang Bulia gैला थैबाय नोंसानो मादै गदाया बुथारबाय लांबा लांनानै आंहा रावबो गैला आं दा मा खालामनो आंनि फिसाखौ लांबा लांनानै पापिफोरा बुथारबाय नोंसोरनो बुं आं दा मा खालामबावनो आं दा हारसिं बोरै थानो आंनिनो गोरोन्थिलै आं मानो थुमफ्रि आरो लाइमोनखौ होखारहरनायमोन आं मानो बै पापि रांखावरिनि बाथ्रायाव फैनांगौ आं बै पापि रांखावरिखौ मानो मोजां मोननायमोन मानो हाबा खालामनायमोन आं जुदि रांखावरिखौ मोजां मोनामोनब्ला दिनै बेफोरबायदि जाथाय जानाय नङामोन आङो थुमफ्रि आरो लाइमोनखौ मानो होखारहरनायमोन बै रांखावरिनि थाखायनो असभ्य रांखावरिया साला थांदोंबो थांदों जांगिलाजोंसो थांनो मोनदों दा थुमफ्रिनि बिदाजों मा औलै आइ बिबारि औ गासैबो आंनि थाखायनो जाजोबदों आंहा पाप नांदोंलै पाप नांदों थुमफ्रिमोनखौ आलाय सिलाय खालामनानै होखारहरनाया आरो आं नोंसोरखौबो सिगां गाज्रि बायमोन गासैबो पापानो नांजोब्बाय आंनियाव ओइ आइ बिबारि आइ मोस्रोम आंखौ निमाहा होलै आगौबा दासो निमाहा बिबा मा जाबावनो थाख्ला दादै दा नोङो निमाहा बिबानो खि बांबुलिखौ मोनफिनगोन नामा मोनला गासैबो नोंनि थाखायनो जाजोबदों दादै मोस्रोम जेबो बुंनाङा दे गाबज्रिदों मानसिया दिनै औलै आइ औ आंनिनो गोरोन्थि नोंसोरबो बेनिखायनो आंखौ सैयानो आंखौ रावबो मोजां मोना जागोन दे आं थांसै नोंसोरनि न'निफ्रायबो थांसै आं रावखौबो डिस्टार्ब होला रावखौबो दुखु होला दिननिफ्राय आइ बांबुले मोस्रोम मा रांखावरि मादैया जांगिलाजों लोगो नांनानै बांबुलिखौ बुथारनो हादों ना मायोबा मोनथिया दे इसोरासो मिथिसिगौ दा गथ'आ उना खानानो गथ'खौ लांबा लांनानै बिसोरो बुथारमारबाय आरो आं दुखुसो मोनसिबायलै औ नंमारगौ दे बेसोरा बे गथ'नियालाय मा दाय दंमोन देनाय उना खानानो लोगोफोर सरि दे आं दिनैसो भिडिअ हगारनो हादों मानो होनबा आंबो निउ इयारनि एसे बेरायनो थांदोंमोन आरो ना दारागावआव थांदोंमोन ओमफ्राय दारागावनिफ्राय फैनानै ओरैबायदि माने खर' सादों आंनिया लोगोफोर माने भिडिअखौनो बानायनो हादिया आरो ना साननै साखादों खर'आ माने अबावबा थांबानोखि खर'आनो साखायो आंनिया बेनिखायनो आं थांनोनो जोबोद गोब्राब मोनो थेवब्लाबो निउ इयार होननानै थांदोंमोन आरो नोंथांमोनाथ' गोबाङानो आंनि भिडिअखौ नायनो होननानै नेबाय थादोंमोन आरो ना सरि दे लोगोफोर दे होमबा लोगोफोर थाथ'लायदो दिनैनि भिडिअखौबो एसेयावनो फोजोबनाय जाबाय दे गाबोन नुलायसिगोन भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबालाय लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामदो लोगोफोर थेंक इउ